हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे साफ्रोमबो आंनि चेनेल अनसायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिबाय आरो चेनेलाव बरायबाय। दा दिनैनि भिडिअआ एसे ब्लग टाइप जागोन लोगोफोर। दा बेनो जाहैबाय दिनै जोंहा मोनसे बिपिएफ दोलोनि हांख्रायनायाव मोनसे बिराद गिदिर माने ब्लक कनभेनसन लानाय जादों कमलसिं थुरिबारि होननाय जायगायाव। दा बिनिखायनो आङो दिनै बै प्रग्रामाव मा आयदाखौ लानानै बे प्रग्रामखौ खुंफुंनाय जागोन दा बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो फारि फारि भिडिअनि दारै खिन्थालांगोन। दा भिडिअखौ नोंथांमोना लासैनो नायलांदो। दा आङो न'निफ्राय ओंखारबाय लोगोफोर, बाइक लाबाय, नै बाइक बोराय। दा बे लामाजों सिदा थांबानो माने प्रग्रामाव सहैसिगोन आरो। दा जिखुनु हक लोगोफोर भिडिअआव नोंथांमोना रानिं थादो। आरो दिनै गोबां माने बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा नैबे प्रग्रामाव माने नैबे जानो थांनाय प्रग्रामाव माने एकदम लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो। दा मा प्रग्राम जागोन बेखौ नोंथांमोननो आङो फारि फारि खिन्थालांगासिनो दं। दा नायलांबानो जाबाय लोगोफोर। गाइस जों दा नै प्रग्राम फोथाराव सफैबाय। दा रेडि जागासिनो दं, नै फ्लेग हस्टिं खालामनो नागिरदों। माने दसे उनावनो फ्लेग हस्टिं खालामसिगोन। आरो बिनिफ्राय दिनैनि दिनाव मा प्रग्राम लानाय जादों बिनि सोमोन्दै नोंथांमोननो आङो फारि फारि खिन्थालांनो थाखाय रेडि जाबाय आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। दा प्रग्रामा नै सुरु जानोसै, फ्लेग हस्टिं खालामसै। दा फुरा रेडि जाबाय आरो नै। दा नायलांबाय थादो, आं भिडिअखौ खिन्थालांगासिनो दङ। आगे हेरिটো হ'ব না, মেইনটো হ'ব, আমাৰ ব্লকটো হ'ব আগে। ব্লকৰ সভাপতিক অনুৰোধ কৰা হৈছে। আমাৰ কচুগাঁও ব্লকৰ সভাপতি শ্ৰীযুত বনি প্ৰসাদ বৰক মই পতাকা উত্তোলন কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। দলীয় পতাকা উঠাবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু কোন আছিলে প্ৰাইমাৰী এয়া ওমেন্স আৰু ওমেন আৰু বিএছইউ এতিয়া লাহে লাহেকে প্ৰতিজন সভাপতিকে নিজৰ নিজৰ প্ৰাইমাৰীৰ পতাকা উত্তোলন কৰিবলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল। কোনো বাহিৰলৈ নাযাব, নিজৰ নিজৰ পতাকাৰ তলতে থাকিবলৈ চেষ্টা কৰক। এতিয়া আমাৰ ব্লকৰ সভাপতি শ্ৰী বনি প্ৰসাদ বড়ো ডাঙৰীয়াই দুই এষাৰ ক'ব। সন্মানীয় আমাৰ কচুগাঁও ব্লক বিপিএফ দলৰ অন্তৰ্গত
প্রত্যেক প্রাইমারির পৰা আমি আমাৰ সভাপতি সম্পাদক বিভিন্ন পদবীত থকা মোৰ প্ৰতিষ্ঠিত বন্ধুসকল কুচুগাঁও ব্লক ইউথ BPF-ৰ সভাপতি সম্পাদক আৰু উমেন্স কমিটিৰ সভানেত্ৰী সভাপতি BSৰ সভাপতি সম্পাদক মোৰ বন্ধু আজি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ যে আমাৰ BPF দলৰ পতাকা উত্তোলন কৰি পেলাই আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ যে এই পতাকাৰ তলত থাকি পেলাই আমি আমাৰ BPF দলখন চলাই লৈ যাম BPF দলৰ মান মৰ্যাদা আমি ৰাখিম এই পতাকাৰ আমি সন্মান ৰাখিম BPF দলৰ এই পতাকা সন্মান দিয়া মানে BPF দলক সন্মান দিয়া আৰু এই পতাকাৰ আমি সদায় সন্মান ৰাখিব লাগিব আৰু সদায় আমি এই পতাকাৰ তলতে থাকি কাম কৰিব লাগিব বা কৰি যাম আৰু মোৰ বিনম্ৰ অনুৰোধ আগন্তুক দিনত যাতে আমি প্ৰত্যেক নেতা কৰ্মী সমিল মিলেৰে যাতে আমি কাম কৰি যাব পাৰোঁ আমাৰ মাজত ভাতৃত্ব মিলা প্ৰীতিটো যাতে থাকে নিজৰ নিজৰ দায়িত্ববিলাক যাতে সবে পালন কৰে মোৰ এইটো অনুৰোধ তো আগন্তুক দিনত যেহেতু আমাৰ ওচৰত এটা যুদ্ধ আহি আছে BTC ইলেকশ্যন আমি আমাৰ দল বচাই ৰাখিব হ'লে আমি আমাৰ মিলত আমাৰ মাজৰ সদায় সময় মিল থাকিব লাগিব আৰু আমি যেহেতু পাৰ্টি কৰিছোঁ পাৰ্টিৰ সন্মান আমি দিব লাগিব জানিব লাগিব সদায় আমি একগোট হৈ কাম কৰি যাব লাগিব এইখিনিকণ মই ক'লোঁ আৰু মোৰ সমবক্তব্য মই ইয়াতে সামৰণি মাৰিছোঁ Dania request kamar niya dapat dania ha जोंनिनो बे मार्टिया समखौ बिथावगोन जोंनिनो कुचगांव ब्लकनि आन्दाराव थानाय CWC मेम्बार हेरेम्ब नार्जारि सारखौ बिथावग्रोनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाहैबाय बेनिफ्राय जासिगोन दे दिनैनि बे जोंनि कुचगांव ब्लकनि सिङाव थानाय ट्राइनेल कनफारेन्सनि लोब्बा लाखिनानै नुजाफैनो हानाय मानगोनां गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां सारमोन लोगोसे आंनि लोगोमोन आरो बिदामोन जे जोंहा मोनसे हाबाफारि आखायाव लानाय जादों बे जाहैबाय जे जोंनि थाखाय नारा नाथा जुजिनानै जिउ गोमानांनाय शहीद जानाय बिथांमोनखौ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बेनि थाखाय पार्टी एक्सन बानायनाय जादों बेनिखायनो बेखौ बेखेवनो थाखाय मानगोनां जोंनिनो कुचगांव ब्लकनि सिङाव थानाय CWC मेम्बार हेरेम्ब नार्जारि सारखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय जोङो बेनि सिगां जोङो मान बारगोन गांसे आर'नाइजों गोजोननाय थाबाय दा सारा बेखेवहैदो
दानिया जोंहा नैथि हाबाफारियाव दङ जे जोंनिनो बिर जोहोलावफ्रा जे शहीद जालांदों बिथांमोनहा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय जोङो दसे 1 मिनिट कन्डलेन्स बयखौबो थानो थाखाय खावलायनाय थाहैबाय रेडि जाबाय जाबाय गोजोन्थों दानिया बिबारखौ जोंनिनो कुसुगाव ब्लकनिनो आफादगिरि सारखौहाय बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय थाहैबाय बेजों लोगोसे बयबो जोंनिनो कुसुगाव ब्लकनि सिङाव थानाय बयबो जे बिपिएफनि बिबानगिरि बिथांमोनहा बयबो होनो हागोन ইয়াৰ পিছত আছে আমাৰ অলপ পিছতে আমাৰ এমএলএ ছাৰ আহি আছে এইখিনি জায়গাত বলে কতবা ঈশান মুছাৰী মেমৰিয়েল বিউটিফিকেশ্যন স্কিম ইয়াতে হ'ব এইটোৰ কাৰণে ফাউণ্ডেশ্যন কাৰণে আজি ছাৰ আহি আছে অলপ পিছতে আহি পাব ছাৰে ইয়াৰ কাৰণে আপোনালোকক তাতে জমা হৈ থাকাৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হ'ল प्रत्येक प्राइमारी आफादगिरि नेहाथारि बिथांमोना प्रत्येक प्राइमारी आफादगिरि नेहाथारि बिथांमोना गावबागाव प्राइमारियाव थांनानै मानसिफोरखौ लाबोनायनि बिबाना नोंसोरनो लानांगौ मानगोनां प्रत्येक प्राइमारिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनहा गावबागाव प्राइमारियाव थांनानै पाब्लिकफोरखौ लाबोनायनि बेबस्थाया नोंसोरनो खालामनांगौ volunteer gया volunteer लेंहरदो दे माबा 산자 하네. गाड़ी अगर जा रहे हैं उसको नहीं भाई ना
गाइस फ्लेग हस्टिं प्रग्रामा जोबथ'बाय दा नेक्स्ट प्रग्रामनि थाखाय नोंथांमोना नेनानै थाथ'दो दा मर्निंनि जेनाखि प्रग्राम बेयो माने फ्लेग हस्टिं प्रग्रामल'नोमोन दा बे जोबथ'नाय जाहैबाय दा नेक्स्ट प्रग्रामनि थाखाय नोंथांमोना रेडि जादो आं लासैनो माने खिन्थालांगासिनो दं आरो